दासो फैदों अनामिका फैबाय दायो सासे रावबो गैया माथो दिनैलाय गरमलै फांखा गैया नै हेलौ 2 मिनिट नेबाय आं ओरैनो आं बिबारिखौ लेंहरनि र' उनाव दोनदे अके गरमथार नामा आंलै गरम लाइन गैया नामा मा लाइन नांगौ लाइन गैया Thank you so much on रहने के लिए हिंदी वाला फैबासो इंट्रेस्ट जायोलै हिंदी वाला किधर चला गया हिंदी वाला सानैसो दंब्रा 2% है बिबारिया स्विच अफसो होनदोंना बिबारिना स्विच अफसो आरोना जेबो नङा दे कारेन्ट गैयादांलै होमबालाय उदालगुरियाव कारेन्ट गैया मा नाम Tinisa Garo हेलो हाय हेलो ब्रो गुड मॉर्निंग ब्रो और कैसे हो ब्रो बताओ मूडीज मैक्सेल थैंक यू सो मच मेरा एलबी में आने के लिए आपका स्वागत है एक्टर का नाम मूडीज बा दिनैसो नामा एक्टर नङालै अनामिका प्रान्जितखौ लेंहरनो आं नामा अके लेंहरना होदो थैंक यू सो मच लेंहरना होनो थाखाय मुडीज बोरै खबर सबर खोन्थाहरदो दे मुडीजआ हेन्डसाम नालाय मुडीज हेन्डसाम नङा खम्बा गया संजय बोला है खम्बा बोलो कैसे हेलो खम्बा गुड मॉर्निंग खम्बा जी गुड मॉर्निंग कैसे इसके बाद मुडीसा मादों लेंहर आंखौबो अनामिका बाजै नामदों तिनिसा गारो ने बोला आई एम गुड ओके अच्छा गुड होना चाहिए खम्बा ने बोला 2 लाख डन थैंक यू सो मच खम्बा
लाइक देने के लिए थैंक यू सो मच। और खंबा बोलो कैसे है, क्या कर रहा है, और मॉर्निंग का ब्रेकफास्ट हो कि नहीं हुआ है। मरिस ने बोला खबर गैया सन्जय ब्र, खबर गैया मानोब्रा मुदिस, ओमफ्राय माइ गायनाय जोबनो जोबाखै माथो मुदिस नोंनिखौ प्रफाइल पिक्सारखौ सोलायनायखाय माने सिनायलायाखै आरो ना। ओमफ्राय खंबा ने बोला संजीत ठीक हो गया क्या, हेल्प। हाँ खंबा, थोड़ा थोड़ा ठीक हो गया। और इसके बाद मोरिस ने बोला हेलो खंबा बोल रहा है, और खंबा ने बोला संजीत ऑलरेडी डन ब्रेकफास्ट, अच्छा गुड गुड। खंबा ने बोला आई एम मॉडर्न, ओके। मोरिस ने बोला जोब्बाय मैया माइ गायनाया, अच्छा ओके। होमबाथ' हाल जांख्रा जाबाय होमबा ना मोरिस। मुदीस दे दो सुपर थैंक्स हो दो। खंबा ब्रो प्लीज़ थोड़ा हेल्प कर दो, सुपर थैंक्स दे दो मुझे, सुपर थैंक्स। ट्रैक्टर जांख्रासो जादों, अच्छा ट्रैक्टर जांख्रासो जाबाय आरो ना। ओमफ्राय खंबा ने बोला आज संजीत बहुत हिंसम लग रहा है, हिंसम नहीं है रे, हिंसम नहीं है खंबा। खंबा ब्रो थोड़ा सुपर थैंक्स डॉलर दे दो मुझे। अनामिका ने बोला प्रानजितआबो फन रिसिभ खालामाखै दै, मालाय सिखाराखै खोमा। ओमफ्राय मुदिसनि बोला आंनाव मानो हराखै, अनामिका बाजै नांदों, अनामिका बाजै मानो मुदिसनाव कल खालामाखैनो। इसके बाद खंबा ने बोला ओके संजीत नेक्स्ट टाइम बोल रहा, ओके ओके। मुदिस आगै मा खबर नांदों अनामिकाया, और मुदिस ने बोला आंखौ लेंहराखै आं थांसै अनामिका बाजैनो। मुदिस थांनो नाङाब्रा, थाङा मुदिस थाङा, एसे सापर्ट। मुदिसा बुंदों खबर गैया बाजै अनामिका नांदों, खबर गैया नो बाजै अनामिका मुदिसनिया। खंबाने बोला है संजीत त्रिपुरा आने से इंफॉर्मेशन करूंगा मिलेंगे। हाँ हाँ जरूर खंबा जरूर, एक दिन तो जरूर जाएगा त्रिपुरा में, टेंशन लेना नहीं चाहिए, एक दिन आपसे मिल के आएगा। अनामिका ने बोला मा खालामदों मुदिस, फ्लावार फैदों, हेलौ दादा आंहा दासो कारें फैदों ले ना। बिबार नोंसिना मा गामिले, मा बायसा रेबा मानोले। मुदिसा मा बुंखो जोंना जिरायना दङ, बाजै फाउदुर नांदों, मुदिसा मा होनदों फ्लावार ले नांदों ना। अनामिकाया मा होनदों प्रानजितखौ लेंहरनि न र नांदों ना, अच्छा ओके। और खंबा आजकल कौन सा काम कर रहा है। खंबा ने बोला संजीत में बाजार जाना है फिर मिलेंगे बाय, फुल सपोर्ट, ओके ओके खंबा ओके, थैंक यू सो मच, आपका काम कर लो पहले, ओके थैंक यू सो मच मेरा एल्बम में आने के लिए। और फ्लावर ने बोला हरसे उन्दुनो हायाखै आं, कारेंआनो फैखागोनसो, आच्छा फैखागोनसो, आच्छा कारें गैयामोन आरोना, ओके ओके। बिबारा गामिखौबो खोन्थानो रालै मा गामिथाय। ओमफ्राय अनामिकाया मा होनदों मुदिस आगै ओंखि नांदों, फ्लावारा मा होनदों हेलौ आब' अनामिका गुड मर्निं दों, मुदिसा मा होनदों बाजै फाउदुर माबोरै दं होनना बुंदों आरोना, बाजै फाउदुर माबोरै दङनो। मुदिसा मा बुंखो बाजै फाउदुर माबोरै दं होनना बुंदों। फ्लावारा मा होनदों मुदिस गुड मर्निं होनना बुंदों। हेलौ अनामिका गुड मर्निं नांबायना जोंना माबाया फ्लावारा, अके। ओमफ्राय माबोरै दङ खबर सबर दे फ्लावार खोन्थाहरदो गार्डेन। बेनिफ्राय जोंना मुदिस मा बुंखो हिर'आ माला थांनो बाजै, मुदिस हिर'आ माला थांगोन नै बा बाजै, हिर'आ माला थांगोन होनना सोंदों नै। ओमफ्राय जोंना सोरां एसटि हेलौ हेलौ हिर' दारिया बोरायसो, दारिया एसे बोरायबाय बोरायनायालाय। ओमफ्राय ओइ सोरां दे दोलै सुपार थेंक्स हरदो, नों हरथारा एसेबो अनला आरोना आंखौ फंबायखौनो, दे अननानै सुपार थेंक्स हरना होदो दे, डलार हरना होदो एसेनो। बेनिफ्राय जोंना मुदिसा मा होदों फ्लावार गुड मर्निं टु इउ नावदों। फ्लावारा मा बुंखो मोजां नङाले दादा खबरआ गरमले दादा, मोजां नङाले मानोले मानो गरम जालायखोले। अनामिकाया मा होनदों
आं मोजां आगै मुदिस नामदों मुदिसा मादों SD बाजै एक्ट्रिस नामदार नां बा बारे सापात बागानाव मोसाबावो मालाय रिल्स बानायो मुदिसा मांखो SD बाजै एक्ट्रिस नों ओमफ्राय अनामिका मादों 5 थारिखआव आगै नामदारना ओमफ्राय फ्लावारा मादों आं रोङाले आब' अनामिका जोंसो सोलोंदों मैया नामदा आदसा विवा ने आ गया हेलो फ्रेंड गुड मॉर्निंग लाइक दैट थैंक यू सो मच विवा मेरा एलबी में आने के लिए थैंक यू मोस्ट वेलकम आपका स्वागत है मेरा एलबी में अनामिका मादों बिबार आगै सना गुड मॉर्निंग आगै नामदों मुदिसा मादों एथ' खम सुटिया बाजै फाउदुर नामदारना विवा ने बोला गुड मॉर्निंग बसुमतारी बोला है विवा कैसे है गुड मॉर्निंग सुबह का ब्रेकफास्ट वॉकिंग हुआ है विवा और एवरीवन गुड मॉर्निंग इसके बाद सोरां आदों कि खबर सोरां देदो सुपार थेंक्स हरदोब्रा सोरां ओमफ्राय जासिला नार्जारि ब्लग जासुला नामायलाय जासिला ओमफ्राय जोंना आब' जासुला फैबाय मा होनदों गुड मॉर्निं आगै नामदों गुड मॉर्निं आब' माबोरै खबर सबर नार्जारि आब' फ्लावारा ओमफ्राय सोलोंनोबो मोनासै चार्ज गैयैखाय ना मा सोलोंदोंब्रा फ्लावार मा सोलोंखो अनामिका मादों थांथोंहाय बाल मुदिस नांबाय विवा ने बोला अच्छा हो आप लोग कैसे हो बोल रहा मैं तो ठीक हूँ विवा में ठीक हूँ और विवा आप सुबह का ब्रेकफास्ट वॉकिंग है अनामिकाया मा होनदों SD आगै गुड मॉर्निं आगै नामदों अनामिकाया मा होनदों विवा सिस्टार गुड मॉर्निं नामदों इसके बाद कौन है प्लीज फ्लावारा मा होनखो जि दानो सोलोंदों आब' अनामिकानिफ्राय दादा आदसा जि दानो आरोना ओमफ्राय मुदिसा होनदों मानो थांनो लुबैखो बाजै फाउदुर मालाय हौवा हरनो बायो मालाय हगारनो बायोनो एन बिखुनजोआ मालायनो आदसा एन बिखुनजोआ माबोरैब्रा आंनाव फैलानो माथो आंनि भिडिअबो नायालै एन बिखुनजोआ जासिला नार्जारिया मा होनखो जोंना मोजां आगै नोंहालाय माबोरै दं मोजां आब' नार्जारि आंनाबो मोजां दङ ओमफ्राय आब' ब्रेकफास्ट जानो जायाखै खोन्थाहरदो जोंना फ्लावारा मिनिबाय आरोना ओमफ्राय मुदिसा मा होनखो फ्लावार सोलों दे नामदों आरोना विवा ने बोला आप लोग कहाँ से हो प्लीज बता दो हम सभी आसाम से हो हम लोग सभी आसाम से बिलोंग करने वाला हो और हम लोग सभी आसाम से हो विवा हम सभी आसाम से हो और बिबारा मा होनदों पासपर्टखौनो गोसोआव गैला दरं पासपर्ट गोसोआव गैलालै बोरै जागोन बिबार हाबा जानानै ओमफ्राय आंना हौवाया सोरमोनब्रा नोंसोरसिम बे होमबा जासिलाया मा नामदों जाखांबाय आगै नामदों आदसा जासिला देदो एसे अनोब्ला सुपार थेंक्स हरना होदो बिबार सुपार थेंक्स हरला नामा आंनोलाय अनामिका होनदों आंनो नाङाहाय मुदिस मोनामो नों दाया नामदों आरोना नोंदाया मोनामोनो फ्लावारा मिनिबाय आरोना फ्लावर हंस रहा है क्यों हंस रहा है फ्लावर जी सुबह का ब्रेकफास्ट वॉकिंग हुआ बता दीजिए हेलो नै दैयासो रबजोब्बाय फ्लावारा मा होनदों फैसा हरनो पासपर्टखौ नांगौ ना दादा ओं पासपर्ट नांगौ बे जिमेलनि पासपर्ट नांगौ जिमेलनि पासपर्ट नङाबा बहा जानो जिमेलनि पासवर्ड नांगौ जायो विवा ने बोला आई डोंट नो योर लैंग्वेज फ्रेंड अच्छा ओके मतलब हम लोग का लैंग्वेज आसाम से हो ना इसलिए मतलब बोडो है इसलिए हम लोग बोडो बात कर रहे हैं इसलिए आपको मालूम नहीं हुआ टेंशन लेना नहीं चाहिए मैं हिंदी से आपसे बात करेगा हाँ मैं विवा दीदी मैं आपसे हिंदी से बात करेगा और मुदिस ने बोला है हाबाब मानो मोनाम नांगौ जाखो नों थुखैना हो साफानो बाजै फाउदुर मोदोम लायनाय दा मा साबोन दंमोनलायो माबा साबोन दंमोन ना
मा साबुन लायो हारम'नियाम साबुनजों कमला मोनामखायो हारम'नियाम साबुनजोंबा कमला मोनामखायो आरोना फ्लावार नेबुला बेखौनो बावगारबाय आं आदसा जोंना माबाया सोरां एसडिया 20 थाखा हरबाय आरोना थेंक इउ स' माच रोजा रोजा साबायखर हरनायनि थाखाय सुपार थें 20 थाखा हरबाय आरोना थेंक इउ स' माच जसिलाया मा होनना बुंगोना दोनथ'सै आगै फिसाजोना अनलाइन क्लास टाइम जाबाय दे आब' जासुला अके थेंक इउ स' माच आंनि एलबियाव फैनो सापर्ट खालामनायनि थाखाय मुडिसा अन थेंक इउ स' माच फ्लावारा मा होनदों 20 आब' सोरां होननानै मिनिबाय ओमफ्राय सोरां माबाया फ्लावारा ओमफ्राय सोराङा मा बुंखो जोंना मुडिस आगै मा खालामदों सोराङा मिनिबाय आरोना फैसा नाय नामदों आरोना अके जेबो नङा बिरु सार ने आगे साल्थे लाइक डन थैंक यू सो मच बिरु सार थोड़ा मुझे हेल्प कर दो बिरु सार सुपर थैंक्स दे दो थोड़ा सा हेल्प कर दो एसटि सोराङा मा बुंखो आंनो रावबो हरा नामदों ओइ सोरां एसटि नोंखौ बै समाव सिनायामोन ना आरो बै समाव मिथियामोन ना खोन्थायाबो गावआ बै समाव मिथियामोन ओमफ्राय दायो जागोन जायाखै दाबो मोजाङै खोन्थायानो गावआ मालाय खोन्थाहर दे सोरां ओमफ्राय मुडिसा मा बुंखो दासो नुदों नामा आंखौ एसडि एक्ट्रिस नामदों अनामिकाया मा होनदों आं जमा थावदायाना बिनि थाखाय सुखुवा नामदों एसडिया फ्लावार सना होनदों फ्लावारा मा होनदों आंहा पासपर्ट गैला होनना मिनिबाय आरोना सोराङा मा होनदों फ्लावार आगै सना फैसा नाय होनना बुंदों ओमफ्राय जोंना डि ना फैबाय आरोना गुड मर्निं सनजित डि एन मस्ट वेलकाम डि एन आब' मस्ट वेलकाम डि एन मस्ट वेलकाम बरायना लाग्रोनाय जाबाय आंनि एलबियाव ओमफ्राय मा खालामदों डि एन ओमफ्राय सोराङा मिनिबाय दुखिया जेबो नंलै सोरां जेबो नङा सोरां बिरुआ मा होनना बुंदों ब्रेकफास्ट हुआ सालते नहीं ब्रेकफास्ट अभी तो नहीं हुआ है एन्थाव बर' नामायलाय हाय फ्रेन्ड हाय हेल' मेक्सेल मुडिसा मा होनखो फिरु सार गुड मर्निं डि एन मा होनदों लाइक डान थेंक इउ स' माच लाइक होनायनि थाखाय डि एन थेंक इउ स' माच सोरा मा होनदों सनजित टू मेरी एलबी में नहीं आता है सोरां आङो बिराद प्रब्लेमाव गोलैना दं आरोना ओंखायनो आङो रावनियावबो थांनाय जायाखै सोरां ओमफ्राय सोरां मा होनदों अनामिका आब' सना होनदों डि एनआ मा होनदों बोरै जाखो खबरा होनदों डि एन खबराथ' दङ बिदिनो दङ ओमफ्राय भिरुने मा होनदों मडिस गुड मर्निं होनदों डि एनआ मा होनदों आं ओरैनो दङ नामदों आदसा अके ओमफ्राय फ्लावारा मा होनदों आं आब' अनामिकानियावसो हरनोसै दादा ओमफ्राय आब' अनामिकाआ नोंनियाव हरगोन दादा अके बिबार जेबो नङा अके मुडिसा मा होनदों सोरां बाजै नों खैथायाव होयोमोनलाय खोन्थाहरलाय डि एन हाय नामदों सोराङा भिरु नेबुला अभी तुम कहाँ है संजीत मैं घर पे हूँ भिरु सर मैं घर में हूँ इसके बाद डि एनआ मा होनदों फ्लावार आगै गुड मर्निं सोरा मा होनदों मुडि सना आंहा साराय नयथायाव हैनाय अके आन्थावा मा होनदों आन्थाव बर'आ लाइक डान बर' थेंक इउ स' माच लाइक डान होनायनि थाखाय सोरा मा होनदों दायो सम मोनबा होगोन एलबियाव अके सोरां थांगोन दे नोंनि एलबियाव टेनसन लानो नाङा डि एनआ मा होनदों सोरां गुड मर्निं सोरा मा होनदों हाबा जादों सनजित हिर' हाबा जानो माने गैयालै रावबो गोसोथोनाय गैयाबा माजों हाबा जालाबायनांगौ ओमफ्राय मडिसा मा होनदों एसटि हरावसो नामा आं हराव उन्दुयोसो 9:30 ना होनबाय डि एनआ अन थेंक इउ स' माच डि एन अन थानायनि थाखाय ओमफ्राय सोराङा मा होनदों आंखौ नेरग्रा जाबाय मुडिस आगै नामदों आरोना फ्लावारा र' दै कल फैदों अके दे ओमफ्राय जोंना अनामिकाया मा होनदों अन थेंक इउ स' माच अन रेनिकलि अनामिका जी इसके बाद सोरां ने बोला है मा सुपार थेंक्स नुवाखै नामा थेंक इउ ना थेंक्स होना बाला 20 लखाय सोरां एसडि नोंखौ दहायनो थेंक इउ स' माच होनना बुंखाबाय आङो 20 थाखा हरनायनि थाखाय थेंक इउ स' माच दहायनो होनखाबाय आं थेंक इउ स' माच दे आरो खेनसे होनबावबाय आङो सोरां एसडि थेंक इउ स' माच गावहा खोनायाखैनो खोमा सोरां एसडिया भिरु ने बोला है तेरा जो
बीमार है वो ठीक हुआ कि नहीं नहीं इसके लिए चैनल गया था अच्छा बीरू सर मेरा तो बीमार थोड़ा थोड़ा ठीक हुआ है ओमफ्राय निश्चय है डी नामा दामखौ आब' सना अनामिका गुड मर्निं एस डिया मा होनो डि एन हेलौ होनदों मुरिसा मा होनदों आंनो उन्दुनो थोआलै एस डि बाजै आं 3:30आवनो सिखारनांगौ ओमफ्राय गैया सरि एस डि बाजै भिडिअ नायना होगोन दे नामदों बिरु बाहाय बलराय सोरांने बिरुने बोला आना बाजै गुड मर्निं बोलाय दि नामा होनदों सोरां बुं दे ओंखि नामदों बिरुने बोला एस डि गुड मर्निं सोरां मा होनदों अ दायो सानाव खामानि जोबब्ला एलबि होगोन दसे नामदों सोराङा दासो लाइन फैदों नामदों मुदिसा मा होनदों दे जागोन दसेबाबो थांगोन आं नामदों जोंना मुदिसा दसेबाबो थांगोन सोरां सोराङा मा होनदों गुड नाइट बिरु सार नामदों बिरु सार थोड़ा सुपर थैंक्स दे दो थोड़ा डॉलर दे दो बिरु सर सपोर्ट कीजिए गूगल एक्सेंस के लिए सोरां जोंना अनामिकाया बिरु बेलाय नामदों आरोना बिरुआ मा होनदों दाढ़ी काटो ना तेरा अच्छा नहीं लगा सालते काटेगा सालते मानी नहीं रे सालते बुरा प्रॉब्लम है हमें ओमफ्राय आगै डि एन गुड मर्निं नामदों ओमफ्राय जोंना डि एनआ अन थेंक इउ सो माच डि एन आब' अन थानायनि थाखाय ओमफ्राय बिरुआ मा होनदों एस डि गाना गाव बोल रहा है अनामिकाया मा होनदों बिरु देवर जी गुड मर्निं बोलाय डि एनआ मा होनदों आब' सना अनामिका बोरै दं खबरा होनदों मुदिसा अनल' र' होनदों अके अनामिका एस डि आगै गुड मर्निं सोना नामदों ओके थैंक यू सो मच ऑन रहने के लिए एवरीवन गाइस सभी को थैंक यू सो मच मेरा एलबी में आके सभी लोग ऑन रहने के लिए थैंक यू सो मच और एवरीवन गाइस सभी का ब्रेकफास्ट हो गया बीरो मा होनदों डबल गुड मर्निं आना बाजी बोल रहा है डबल गुड मर्निंग बोला है अनामिका आपको बीरो सर ने और एनडी ने बोला ऑन थैंक यू सो मच एवरीवन गाइस सभी को गुड मॉर्निंग और प्लीज़ कौन है कमेंट कीजिए जिमिन ब्लॉग 21 ने आ गया है गुड मॉर्निंग आदा नाम दो गुड मॉर्निंग जिमिन ब्लॉग माबोरै खबर सबर ओमफ्राय मर्निंनि ब्रेकफास्ट जागोन जायाखै खोन्थाहरदो सोर दङ कमेन्ट इसके बाद डि एनआ अन दा बुंदों आरोना थेंक इउ सो माच डि एन ओमफ्राय ब्रेकफास्ट जानो जायाखै ओमफ्राय आंनि दाउला बैनाय आदसा आंनि दाउला बैनाय नामा नामाबो हाय गुड मर्निं आंनि दाउला गुड मर्निं नामाबो देंजारलै बिरु ने बोला है मैं ब्रेकफास्ट कर रहा हूँ सालते अच्छा ब्रेकफास्ट कर रहा अच्छा गुड बिरु सर ओमफ्राय जिमिना मा होनदों आं लाइक खालामबाय दादा अके थेंक इउ सो माच लाइक दान होनायनि थाखाय थेंक इउ सो माच डि एनआ मा होनदों जाथ'वाखै नाव अच्छा अके सोर दं दे कमेंट खालामदो कौन है प्लीज कमेंट कीजिए लाइक दान थेंक इउ सो माच जोंना आंनिया लाइक होबाय आरोना थेंक इउ सो माच बिरुनि बोला ऑन थैंक यू सो मच बिरु सर और बिरु सर आपका ड्यूटी एक ही नहीं है ओमफ्राय डि एनआबो ऑन थैंक यू सो मच डि एन मा ओंख्रै ओमफ्राय आंनि बैनाय आरोना मा होनदों बियो माबोरै खबर सबरा खोन्थाहरदो दे मुदिस मोना थांबाय नामालै मुदिस थांखो ना माखो सोर थांखो खोन्थाहरलांबा जायोमोन अनामिका मा होनदों दं डि एन आगै मोजां सना ओंखि नामदों ओमफ्राय डि एनआ मा होनदों
ओंख्रिया संथ'वाखै सनजित नामदा आदसा ओंख्रि संथ'वाखै आरो ना ओमफ्राय जोंना मा नामदों बीरू सर ने बोला है मैं ऑन लाइव पर हो मुझे भी थोड़ा बीमार था इसलिए ड्यूटी नहीं था अच्छा ओके ओके ड्यूटी नहीं था अच्छा अभी ठीक हुआ कि नहीं हुआ है बीरू सर बता दीजिए ठीक हुआ कि नहीं हुआ है आंनिया ऑन थैंक यू सो मच अनामिका बता आं बिजी सना मैसो होननानै ओके जिमिन ने बोला है आं अन ला दादा ओके ओके अन थैंक यू सो मच अन थानो थाखाय ओमफ्राय मिनिबाय आरो ना ओमफ्राय जोंना जिमिना ओमफ्राय दि ना मा बुंखो ए आब' सना अनामिका मोजांनो जानांगौ दे नामदो आरो ना ओमफ्राय दि ना अन जिमिना मा होनदों आंनि सबको ब्रेकफास्ट हो गया ना देखो एवरीवन गाइस जिमिन ने पूछ रहा है कि सभी का ब्रेकफास्ट हो कि नहीं हो बोल के ओमफ्राय आंनिया अन थैंक यू सो मच आंनिया सोरमोनथाय आं सिनायासैलै खोन्थाहरदो दे सोरमोनथाय जिमिन मोन एसे सापर्ट खालामदो दे गुगल एक्सचेन्जनि थाखाय दाबो जायाखैलै डलारानो दाबो जायाखै माथो जिमिना मा होनखो आंनि सुबह को ब्रेकफास्ट हो गया अच्छा आंनि सुबह को ब्रेकफास्ट हो गया अच्छा गुड गुड सॉरी मैं मिस्टेक कमेंट देखा था ओमफ्राय आं एमबि 100 दादा सरि दे दादा ओके ओके बिरुआ अन थैंक यू सो मच अन थानायनि थाखाय ओमफ्राय डिएनआ जोंना अन थैंक यू सो मच डिएन अन थानायनि थाखाय डिएनआ जोंना आब' बहानिमोनथाय डिएनआबो नों बहानिमोनलाय ओमफ्राय सोराङा मा फैफिनबाय आरोना नोंसोरा मा होनदों मे थरा बिजि हेन आदसा दे सोराङाबो जेबो नङा ओमफ्राय थेंक इउ सो माच सोराङाबो दा मुदिसा मा होनदों अके थेंक इउ सो माच मुदि ओमफ्राय जोंना सोराङा अनलि अन थेंक इउ सो माच सोरां ओमफ्राय जोंना आंनिया मा होनदों अन थेंक इउ सो माच जिमिना मा होनदों रागा मिनिबाय ना जिमिन मानो रागा जालाबायखो र' एस डी क्यू बिजी बोल रहा है एस डी क्यू बिजी बोल रहा है हम लोग का वीरू ने मिस्टर वाइट मा होनदों गुड मर्निं एवरीवन आउंदार ना ओमफ्राय दिना मा होनदों आं उदालगुरि माजबाटनिसो सनजि आदसा उदालगुरिनि माजबाटनि होननायानो आं नामा आं एसे बावदों माने नाम सोलायबायना नोङो आं मानसिखौ महर मोखांखौ सिनायदों आरो ना ओमफ्राय नामखौ एसे दाउ जादोंमोन आरो ना आङो नामा एसे बेलेगमोन ना गोदो ओमफ्राय मिस्टार वाइटिया मा होनदों लाइक डान थेंक इउ सो माच ब्र' मस्ट वेलकाम जोंना मिस्टार वाइटि रोजा रोजा साबायखर आंनि एलबिआव फैनायनि थाखाय आंनिया मा होनदों बहा दं ब्र' आं ब्र' नै न'आव दं ब्र' न'आव माने लोगोनि न'आव दं आरो ना आं न'आव गैया लोगो न'आव दङ ओमफ्राय हाय रजे रजेसोमोन नायो बावदों आं रजे भिरुआ अन थेंक इउ सो माच डिएनआ मा बुंखो जोंना रजे सनासो आदसा रजे सनासोमोन ना बावदों आङो बेखायनो आं मानसिजों नामजों मिलायबाय थादों आरो ना दिनै हले क्लियारै मिलायबाय आरो ना मानसि नामजों मिस्टार वाइटिया मा होनदों हाय मेक्सेल साल्थे नामदार ना बोरै अबाव मेक्सेल साल्थे फैलायखो आं नुवाखै माथो मेक्सेल साल्थेखौ भिरु अन थेंक इउ सो माच रजे सना मेक्सेल साल्थेखौ फरायखांबाय मुडिस मा होनदों एस डि सना एक्ट्रिस आं एलबाम खालामनो थाखाय लायगोन र' फैगोन ना फैया एस डि एक्ट्रिस नामदों आंनिया मा होनदों हाय वाइटि डिएनआ मा होनदों वाइटि गुड मर्निं डिएनआ बिरुनि बोला अन मा खालामदों बिरु सार ने अन थेंक इउ सो माच बिरु सार अन रेनेगले थेंक इउ सो माच अन थेंक इउ सो माच थेंक इउ सो माच ओमफ्राय जोंना मिस्टार वाइटिया मा होनदों आंनि दाउला बैनाया मेक्सेल साल्थे ब्र' आदसा मेक्सेल सार ने ओमफ्राय बिरुआ अन थेंक इउ सो माच डिएनआ मा होनदों वाइटि बहा मेक्सेल नाम नै जोंना डिएनआ
ओइ आंनियानो मा खबर वाइटि नांदों ना नै ओमफ्राय जोंना अनामिकाया अन दिना अन थेंक इउ सो माच अन थानायनि थाखाय ओमफ्राय मा खालामदों रजे नावदों ओमफ्राय जोंना माबाया मा नाममोनलाय मिस्टार वाइटिया बेनिफ्राय जोंना आंनिया मा होनो गुड मर्निं बिरु सार नावदों मरिसा मा होनदों आइडिजों फैना रायदाव हरालै मानसिफ्रा ओरैबायदि आरो नामदारा मुरिसा बिरुआ मा होनदों मेथडा दुकान से आता हूँ लेकिन अन हे सालथे अके अके बिरु सार अके दि ना मादों ओरैनो दं वाइटिनो अके मुरिसा मा होनदों बिरु बिरु साहाब जि नामदों आंनिया मा होनदों हाय रजे होनदों मिस्टार वाइटिया मा होनदों गेजेरावनो मेक्सेल सालथे होनदों फाग्ला गोसो ब्लग अन थेंक इउ सो माच फाग्ला गोसो आंनिया मा होनदों मिस गुड मर्निं नामदों ओमफ्राय दि ना मा होनदों आंनि गुड मर्निं नामदों फाग्ला गोसोआ अन मुरिसा मा होनदों गुड मर्निं दाउला नामदों आरोना माबाखौ ओमफ्राय जोंना जोहोलाव फैबाय जोहोलाव मसुलकाम जोहोलाव मा होनदों मा ओंख्रि जाखो सनजित नामदारना जाथ'वाखै जेबो ब्रेकफास्ट जाथ'वाखै जोहोलाव मस्ट वेलकाम जोहोलाव नोंथां आंनि एलबिआव बरायना लाग्रा जाबाय नोंथांखौ ओमफ्राय सोराङा मा होनदों बायनो अके सोरां थेंक इउ स' माच सोरां आंनि एलबिआव फैनानै सापर्ट खालामफैनायनि थाखाय दसे बेसेन गोसाखौ थेंक इउ स' माच जोंना सोरां थेंक इउ स' माच आब' ओमफ्राय जोहोलावा मा ओमफ्राय आंनिया मा बुंदों मा खबर मुडिस नामदों जोहोलाव मा बुंखो आं दुगैनि दै सनजित होननानै मिनिबाय अके अके दे दुगै दे अके ओमफ्राय मुडिसा मा होनदों खबर गैयालै दाउला नामदों दि ना अन मुडिसा मा होनदों हाय दान दादा हाय दि नामदों ओमफ्राय मिस्टार वाइटिया मा होनदों र' दे आं अनल' दे डिउटि टाइम लेट जाबाय अन दं अके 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 ओमफ्राय फाग्ला गोसोआ मा नामदों दादा कपिराइट फैबा मा खालामनांगौलै दादा होनदों जुदि कपिराइट नोङो जिखुनु भिडिअ आपल'ड खालामबा पाब्लिक खालामनानै मालाबाबो भिडिअ आपल'ड खालामनो नाङा नोङो आनलिस्ट खालामनानैसो भिडिअ आपल'ड खालामनांगौ ओमफ्राय आनलिस्ट खालामनानै जुदि भिडिअ आपल'ड खालामोब्ला ओमफ्राय कपिराइट फैयोब्ला नोङो भिडिअखौ दाननोबो हायो आरो नों भिडिअखौ नोङो माबा खालामनो हायो आरो जुदि नोंनियाव मायावबो कपिराइट फैदों जुदि मिउजिकआव फैदोंबा नों मिउजिकखौ चेन्ज खालामनो हायो आरो ना ओमफ्राय दिना मा होनदों मुडिस दे बुं नामदों बिरु ने बोला मबाइल घर पर सर के जाएगा ठीक है लेकिन ऑन ओके ओके बिरु सर ओके मुडिस ने बोला है 50% MB कमप्लीट अच्छा ओके मुडी ओके फाग्ला गोसो अन थेंक इउ सो माच मुडिसा मा होनदों दान बोरै दं डिएन बोरै दं नावदों ओमफ्राय आंनिया अन थेंक इउ स' माच आंनाबो नै नेट पेकआ 50% थांबायलै ओइ लामायाव थांबासो नेट नाङोलै बे 50% थांबाय नेटआ ओमफ्राय जोंना डि ना मा बुंखो जोंना मुडिस मोजां गाज्रि गेजेरावनो दं नोंनालाय नामदों मुडिसा मा होनदों एक खबर दान नामदों एक खबर एखे खबर डि एन नामदों दि ना मा बुंखो आंनि मा खालामदों नामदों आरोना वाइटिया जोंना हिल अन थेंक इउ स' माच अनरेनिकले वाइटि ब्र' मिस्टार वाइटि ओमफ्राय जोंना दि ना मा होनदों अ नंगौ नामा मुडिस नामदों आरोना अनामिका मोनालाय खारखो ना माखो अनामिकाजों बिबारजों बे गरमथार गिसि सुदों आङो दि ना मा होनदों ए नंगौ नामा मुडिस नामदों मुडिसा मा होनदों सनजित एन बिखुनजो लिंहरलाय दादा मा बुंखो एन बिखुनजो लिंहरदों लिंहरलाय आंनाव एन बिखुनजोनि नाम्बार गैयालै एन बिखुनजोनि नाम्बार गैया ओमफ्राय आंनिया अन थेंक इउ स' माच मुडिसा मा होनदों डि एन नामदों आंनाव एन हाउस वाइफ
एन हाउस वाइफ ना मा नामलाय बिनि नाम्बार गैया आंनाव माबानि आं एन बिखुनजोनि नाम्बार गैया आंनाव दि ना मा होनदों मुडिस नों बहानिमोन लाइनाव मुडिसा कार्बि आंलंनिसोमोन नामा मुडिस कार्बि आंलंसोमोनलै मुडिसा फाग्ला गोसा मा होनदों दे सोरबा अनोबा आइदि हरदो दादा मोनामदार ना मुडिस आंनाव माबा फाग्ला गोसा आंनाव आइदि गैयालै र' आइदि थाबाथ' हरगौमोन आं आइदियानो गैया आंनाव ओमफ्राय जोंना मा बुंखो माबाया मुडिसा दाउला न'आव बिहर नाम्बारखौ नामदारा ए माबा दं आरो ना इनाव मेक्सेलाव मुडिसा मा होनदों कार्बि आलंनिलै सनाफोर आं खोन्थाखायो ना कार्बि आलंनि मुडिसा साया ब्रह्म मा होनदों साया ब्रह्म फैबाय मस्ट वेलकाम साया ब्रह्म माबोरै दं बाबु आं दिनैसो नुजाबाय आं मा ओंख्रि जाखो सोंजिदों साया ब्रह्म जेबो ब्रेकफास्ट जाथ'वाखै आरोना ओमफ्राय साया ब्रह्म मस्ट वेलकाम आंनि आंनि एल बि आव फैनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर साया मा खालामदों साया ब्रह्म अनामिकाया मा होनदों अन थेंक इउ स' माच दि ना मा होनदों ब्लु होलाय कि ना अके ब्लु अके ब्लु बे आङो डि एन आंनिया अन थेंक इउ स' माच मिस्टारा अन थेंक इउ स' माच आंनिया अनामिका गुड मर्निं होनदों वाइटिया मा होनदों अन थेंक इउ स' माच आंनिया मा होनदों फाग्ला ब्र गुड मर्निं होनना बुंदों मुडिसा मा होनदों बाजै फावदुर एन हाउस एन बिखुनजोनि नाम्बार नांगौनो सनजितनो हरलाय होनना बुंदों ना अनामिका आंनो हरालै मिथिबायना अनामिका आंनो नाम्बार हरा ओमफ्राय साया ब्रह्म मा होनदों आं दं ओरैनो दा आदसा साया ब्रह्म एसे सुपार थेंक्स हरदो दे अननानै हरोब्ला साया ब्रह्म सुपार थेंक्स हरदो हायोब्ला अनोब्ला नेट पेकआ दसेनो जोबोलै 50% बारबायनो नै लामायाव थांबासो 5G नाङोमोन बेनिफ्राय सोर दंबावो 10 जन दं माथो 10 जन दङ कमेन्ट सासेनिबो अनामिकाया अन थेंक इउ स' माच ओमफ्राय मुडिसा मा होनदों सन्जिब ब्र आंनाव पासबुकआ केवाइसि नङालै मा होनो केवाइसि नांना दङलै हरनो हादोंला अके जेबो नङा अके अके जेबो नङा ओमफ्राय जोंना जेबो नङा मुडिस ओमफ्राय आंनिया मा बुंखो मुडिस गावनि बिखुनजोनि नाम्बार लाया जागोन आरो नों थगायहरबाय नामदारना साया मा होनदों जागोन नामदारना ओमफ्राय अनामिकाया मा होनदों अन थेंक इउ स' माच वाइटि अन थेंक इउ स' माच मुडिसा मा होनना बुंदों आंनि गैयाले नाम्बार हरा आंनो एन बिखुनजोआ खावना लायजानो गियो आंखौ नामदारना ओमफ्राय जोंना माबाया वाइटिया अन अनामिका अन वाइटि अन वाइटि अन थेंक इउ स' माच वाइटि अन थेंक इउ स' माच अनरायनेकलि वाइटि ब्र थेंक इउ स' माच आंनिया मा होनो मुडिस ना मिनिबाय आरो ना ओमफ्राय फाग्लाया अन थेंक इउ स' माच फाग्लासो अन थानायनि थाखाय थेंक इउ स' माच मुडिसा अन थेंक इउ स' माच मुडिस अन थानायनि थाखाय ओमफ्राय जोंना मुडिसा मिनिबाय आरो ना फाग्ला गोसा मुडिस ना मिनिबाय
ओमफ्राय फाग्ला गोसो अन मुदिसा मिनिबाय डिएनआ मा होनखो साया साबधान नांदों साया नोंखौ साबधान खालामबायनो जोंना डिएनखौ सापर्ट खालामफिनदो बे होना होदो आं 1 घन्टा जाबानो दोननोसै 40 मिनिट जाबानो 20 मिनिट जाबानो दोननोसै आरोना नेट पेकआबो गैयाना ओइ केने माबायाव हाइरडआव थांबासो 5G नांगोलै आंना बिराद 5G थांबाथाय नेटआ एभेलेबेल जायो आरोना दा नै 50% थांबाय नेटखौबो सोनो हालाब्रा 19 थाखानियानो बेसेबांबा जालांबाय नेट पेकआनो बारायजोब्बाय ओमफ्राय सायाया अन थेंक इउ स' माच बेनिफ्राय जोंना मुदिसा मा होनदों बाजै फाउदुरआ बेस्थ'थार नामा नों मिथियालै बाजै फाउदुरा बेस्थ' नामाथाय ओमफ्राय आंनिया मा होनो रजे सना मा खालामदों नावदों ओमफ्राय डिएनआ मा होनदों मुदिस लोगो दंखायो नोंजों नावदों वाइटि जोंना वाइटिया अन डिएनआ मा होनदों ओरैनो दं मेक्सेल ओंखि दिनै नामदों आरोना अके ओमफ्राय वाइटिया अन थेंक इउ स' माच अन ओमफ्राय आंनिया मा बुंखो जाखांबाय नामा फुंनि रजे नावदों वाइटि अन दुखुथिया होनदों सोर जाखो ना आयै दुखुथिया दिनैसो एसे सापर्ट खालामदो दे दुखुथिया आंखौ ओमफ्राय वाइटिया अन थेंक इउ स' माच दुखुथिया वाइटि अन मसलकाम दुखुथिया वाइटि अन आंनिया मा होनदों वाइटि ब्रेकफास्ट जाबाय नामा होनना सोंदों वाइटिया अन दुखुथिया मा डिएनआ मा होनदों जाथ'वाखै मेक्सेल नावदों ओमफ्राय वाइटि अन साया मा होनदों जागोन दे आंखौबा खालामगोन ना खालामा र' दान नामदों आरोना सोरखौ बुंखो डिएनखौ डिएन नामदों आरोना ओमफ्राय मदिसा मा होनदों डिएन दंखायो लोगो नायानो माथो नों आंनि भिडिअ डिएन नामदों आरोना ओमफ्राय वाइटिया मा बुंखो जायाखै मेक्सेल साल्थे नामदों ओमफ्राय दुखुथिया होनदों नै नों आंनि भिडिअखौ बा नायाना नों दुखुथिया सोरमोनब्रा नोंनि भिडिअ दुखुथिया नोङो माबा नामा नोंनि भिडिअखौ नायोथ' आङो माबा मा नाम मोनलाय नोङो बङाइगावनिया मा नाम मोनलाय बङाइगावनि दुखुथिया नों बङाइगावनिमोन आरो नामखौ बावबाय आङो गिथिका नामा नोङो गिथिका नोंनि भिडिअखौ नाया जायो नामा आङो गिथिकानि भिडिअ आंसो कमेन्ट हरग्राया डेन्जार कमेन्ट हरग्राया मुदिसा मा नामदों साया ब्रह्म लोगो जाहर आंजों नावदों दुखुथिया दाउला नांबाय दुखुथियाया ओमफ्राय बिरुआ मा होनदों माइ गाया दुखान रे आदसा मैं आ गया दुखान रे नादों अके बिरु सार आंनिया मा होनदों दुखु सना गुड मर्निं डिएनआ मा होनदों नायोलै नोंसो नाया दा नामदों आरोना मुदिस नावदों बिरुआ बुंदों हाय गिति बोल रहा है आंनिया अन ओमफ्राय दुखुआ मा होनदों नै दाउला सना गुड मर्निं नावदों नै दाउला नोंखौ लिंहरबा नोंखौ आं बुंहरलायबाय नै जोंना गुड मर्निं होनना बुंहरदों ओमफ्राय डिएनआ मा होनदों वाइटि इंखि मा खालामदों होनदों ओमफ्राय आंनिया मा होनदों आंनि दाउलाया मा होनो अन थेंक इउ स' माच मुदिसा मोनदों होमबा मानो कमेन्ट हरा आंनाव डिएन नामदों दुखुआ मा होनदों नै आलायथो नेमखौनो बावबायसो ना मिनिबाय दुखुआ डिएन आगै ओंखि नामदों वाइटिया मा होनदों डिउटियाव फैबाय डिएन मावजि ओंखि नामदों अके डिउटियाव थांबाय आरोना वाइटि अके हमजाखायो गिथिया होनना बुंदों आरोना वाइटिया ओमफ्राय डिएनआ अन थेंक इउ स' माच डिएनआ मा बुंखो दुखुथिया जिउ आंनि अनसुलि सना गुड मर्निं नामदों सायाया मा होनदों आंबो खालामगोन दे होनदों दुखुथिया र' बे नागाबबाय जोंना केके फैदों आरोना हेल' केके मस्ट वेलकाम ओमफ्राय रजिया मा बुंखो अ दे ओंथि वाइटि होनदों दुखुआ वाइटि होनदों मुरिसा हेल' केके बहा केके बेयावसो नांबाय मुदिसा ओमफ्राय जोंना बिरुआ मा होनदों दुखु बोल रहा है आंनिया मा होनदों अन दं ब्रेकफास्ट बानायदों दे ना अके आंनि अके ओमफ्राय मुदिसा मा होनदों हेल' दुखुथिया जिउ नामदों
जोंना दिङाया गाबबाय आरो दिङा ब्र माबोरै गाबलाबायखो ब्र दुखुथिया सोरनो साब नांगौ बुंनांदों बेनिफ्राय अनामिका अन केकेआ मा होनदों हेल' मुदिस जाव जौयै नामदों जावै नामदों दुखुथिया मा होनदों मुदिस आगै ओंखि नामदों दिए नामदों दिङा गुड मर्निं दों दुखुथिया मादों रबि मेरि जान नामदों मुदिसा होनदों हेलौ दिङा होनदों केकेआ मा होनदों बाजै सुन्दुरि सना मा खाला ओंख्रि नामदारना नोंगौ नामदारना नोंगौ ओमफ्राय दुखुथिया लाइक दानदों थेंक इउ स' माच दुखुथिया ओमफ्राय दि नामदों केके गुड मर्निं नामदारना मर्निं एभ्रि वान गासैखौबो मर्निं आंनि दारिखौ माबायदि नुयो कमेन्ट खालामलाय सोरबा दारिखौ सिनो थिनदों सोरबा सिना होनना बुंदों कमेन्ट खालाम ओमफ्राय जोंना थेंक इउ दुदु मेरि जान नामदों फिरुसारा केके गुड मर्निं नामदों जोंना दिना ओमफ्राय वाइटिया मा होनदों सास बेसे दं दिएन नामदों दुखुथिया मा होनदों केके आगै ओंखि नामदों सोमखोर बड' ब्लक गुड मर्निं ब्र सोमखोर गुड मर्निं सोमखोर ब्र दे डलार हरदो सुपार टेंक्स हरदो अननानै दिनै आंबो हरफिनगोन ना ओमफ्राय जोंना दुखुथिया माने केके आगै ओंखि नामदों ओमफ्राय जोंना मुदिसा मा होनदों दुखुथिया जिउ आं सिनायलायलांलासै नामदों केकेआ मर्निं दि होनदों दिना मा होनदों दुखुथिया जिउ आंनि नों अनसुलि होनदों वाइटिया मा होनदों सिनाङा सालथे होनदों केकेआ मा होनदों दुखुथिया बाजै होननानै हादरबाय दुखुथिया मा होनदों नोंनि दारिखौ नुना फिदा जाबाय आं सनजि नामदारना होद बेलेगा माथो सिनो थिनदों आंनि दारिखौ रावदे राथरनि बायदि ओरै साफोरलायनामा रावदे ज' मे बोलेगा ओ मे करके थिखा जायोना बोरै मोनलाय ओरै साफ्रिनायब्रा ओमफ्राय जोंना सोमखोरा मा होनदों बोरै खबराथ' बिदिनो जोंना सोमखोर ओमफ्राय नोंना माबोरै सोमखोर ब्र जोंना मुरिसा मा होनदों दारिया बांद्राय गोलावल' लानाङा एसे हा बोरमा दारिखौ नामदा आदसा बोरमा दारिखौ आरोना साइस नुवा नुवाखै जाथिथिनो बालाबारिनि खुसिग्रा बायदि नुवाखै ओमफ्राय जोंना एसे हा दारिखौ नामदा ओमफ्राय जोंना दुखुथिया मा होनदों मुदिस आगै ओंखि आंसो गिथि नामदों बिरु नेबला अनन थेंक इउ स' माच बिरु अनन वाइटिया मा होनदों दारि सिनबा आजा फिसा नुथारो नुद्रायो सालथे ओंलै दारि सिनबा आजा फिसा नुयैखौनो आं सिनाखै आंनिया अन थेंक इउ स' माच केकेआ मा होनदों बिरु ब्र नामदों मुदिसा मा होनदों दारिखौ खखाबनिखौल' एसे गुसुं खालाम आदसा खखाबनिखौ एसे गुसुं आरोना जागोन दुखुथिया होनदों केके आगै मा खालामदों आंनिया मा होनो फिरु सालथे बात नै करता ना नादों केके से आंनि से बात करो बिरु सार देखो आपसे बुला रहा है दुखुथिया होनदों दाउला सना मा खालामदों नामदों नै दुखुथिया मा होनना बुंदों जिसके पास अगर दाढ़ी मूछ नहीं होगा ना जो दुकान पर जाओ मॉर्निंग में अगर की कोई यात्रा नहीं हुआ शुरुआत नहीं हुआ इस दुकान पे बिना दाढ़ी वाला जाओ तेरे को सामान नहीं देगा क्योंकि बिना दाढ़ी वाला इज्जत नहीं है इसलिए मूछ दाढ़ी रहना मांगता है मालूम है क्या कोई भी कुछ भी बोलने दो तेरा मर्जी से चलो ठीक है दाढ़ी नहीं तो इज्जत नहीं है ओमफ्राय जोंना मुदिसा मा बुंखो खोनाबायना लोगोफोर नै जोंना मा बुंखो जोहोलावा ओमफ्राय दुखुथिया मा होनखो बै थाखुमानाया सोर सनजि नामदारना नुबायना बै थाखुमानाया सोर मुदिसा मा होनदों गिदिगा आब'सो होमबा मानो रायदाव हराखै आंखौ नामदों बिरुआ मा होनदों केके दार्लिं बुलाय वाइटि अननो आंनिया मा होनो ब्रेकफास्ट दुखु नामदों वाइटिया दिया नोंखि खारबाय नामा ओंख्रि नामदों बिरुने बोला आंनि दाउला बोला रे दि नामदों सोमखोर साबदान दुखुथिया मा होनदों मुदिस आगै मा रायलायगासिनो
दाहायनो नामदो आरोना वाइटिया दिए नोंखि हादबाय दुखुआ दाउला अके नामदों दिए नामादों वाइटि दं नामदों दुखुथिया मादों बहा दं सनजित आङो बरपेटायावसो दङ ओमफ्राय आंनिया मा होनदों नोंहालाय मा खालामदों नामदों मुदिसा मा होनदों सनजित ब्र बै नोंनि गोजौआव थानाया मा बेलाय नामदों आरोना गोजौआव थानाया मा बिदि रुफायो रुफा ओमफ्राय नोंखुमानायलै ओमफ्राय आं दासो फैदों दाउला टिउसननिफ्राय नामदों सनजित ब्र बै फोरमायखांबाय ओमफ्राय वाइटियाव शुटिंआव बाहायो इखो शुटिंआव लाइटआव दोननोसै दे लोगोफोर ओंखाम जानोसै आङो दाउलाया मादों मा खालामदों दं होनना अके थेंक इउ स' माच गासिखौबो दै मानसिफोरा थानाय नङाना आरो रैमालि मोसाहारि ओइ माबोरै दङ दिनैसो नुबाय दा आं ओंखाम जानो नागिरदोंमोनलै लोगोफोर दसे थाथ'दो होमबालाय बिदिनो आङो दसे थानानै फैफिनसिगोन दे लोगोफोर आं दोनथ'बाय आरोना गाज्रि दाम दै आं दानथ'बाय आं ओंखाम जानो नागिरदों आरोना आलासि जानो फैदों नालाय आङो बेरायनोसो फैदों नालाय ओमफ्राय दसे थाना फैदों रैमालि फैबायमोन नै एसे एवरीवन गाइस मैं खाना खाने के लिए जा रहा है मैं वापस एलबी में आएगा ओके थैंक यू सो मच सभी को